बिमानि साव नोंनि जोनोम गिरि बिमानि साव नोंबो सानसे जों बायदि आलायसिनो जानांगोन सानसे जों बायदि नोंबो जों Bajai. Ready. Tolong tagar. Mana neng jida lah. Karju dulu. Ready. Neng jida. Deh. Kosong boleh jadi. Mana orang jadi? Neng jadi. Kenapa? Oi, neng jadi. Sudah. Ro. Neuki online nanggo. Ang sebi baksa kubung nanggo. Sungker. Nengni जोनोम गिरिनि साव. नोंबो सानसे जों बायदि आलायसिनो मुवा नोङो मुदुफोर आब' गाबथार गाब गाबाव दे आब' दे एक्सन सोमखार नुदो नोंबो जोनोम गिरि बिमानि साव दे बोराइजबोर माबायदि मोनखो नालाय मोजां मोनदों ए नांगौब्ला आंनि जिउआनो अब्लाबो दुखु खस्थ' मिनिना फोरमिनजोरा मासते नों बेसे दुखु खस्थ' सहायनानै बे न'खराव थांना थाबावनो देलाय बुंलाय नों बेसे दुखु खस्थ' बे न'खराव थांना थाबावनो लागोनानै ससेखौ आलदा लानानै बे न'खराव थांना थाबावनो सोमखोरा माब्ला फैगोन खुनु उदिस गैया नों दुखु जानो नाङा आयै सोमखोरा जोंखौ नंखाय खालामनो हाया बियो फैफिनगोन औ सोमखोरा जोंखौ नंखाय खालामनो हाया बियो फैफिनगोन नों दुखु जानाङा आयै बिसोरनो लादो एक्सन नों दुखु जानाङा आयै सोमखोरा सानसे फैफिनगोन दे एबार सोमखोरा जोंखौ नंखाय खालामनो हाया रेडि सोमखोरा जोंखौ नंखाय खालामनो हाया दे सोमखोरा जोंखौ नंखाय खालामनो हाया बियो फैफिनगोन औ दाना नोंनि जाबाय दा अब्लाबो आइ नों सिख्ला मानसिया मालायनि दरखं बेसे सहायनानै रबैखौ आलदा लानोसै र' फार्स्टनिखौ मोनाखै दे गाबदो अब्लाबो आइ दासो माबा सिख्ला मानसिया बेसे मालायनि दरखं जाबाय दा सहायनानै थाबावनाय दे बेखौ नांला मागिना जाबावनाय दे दाना नोंनि आयै नों बिदि दासान आं नोंखौ गारनानै माब्लाबाबो गुबुनाव थांनो हाया आयै नों बिदि दासान नै जोंना गुन्दा गाया नै लागाव ओइ स्पिकाराव लाय नोंना माबा बिदिना आंखौबा थुगोन स्पिका बिजा आले बिदिखौ बुंदों मानिफ्राय माबा लाजोबदों मास्टार लादों बिदिखौ माबे बुंदों नै आंना बिखुनजोआ नैबे एक्ट्रिस जायलि जोंबो एक्ट्रिस बायदि नुलायो नै ओमफ्राय नैबे जाबा बेबो एक्ट्रिस नोंबो खेबनो हायो नामा
नै बेयो बिखुनजो ओमफ्राय सेकेन्ड रायलायगोन ना नों रायलायगोन देग्लाय सबसे गुन्दा होनो सानै लाग्रा एक्टर गुन्दा नङा बिजामादै बरायग्रा एक नाम्बार बिजामादै बरायग्रा आंखौ बरायदों बियो आंखौ बरायदों दै बियो नुबाय थागोन बिसोरो नै बिहा मालाय सिबाया आंजों गारजानानै दुखु जाथारो एसे गाबना होलाय थारमाने आंनि नामा सोमखोर ओमफ्राय आंहा नै बेखौ मोनगोन नामाथाय ओमफ्राय आं मिथिला फंबाया नै फंबाय आलुआ आयौ एक्टरखौ संनो नागिरो फाग्ला सामासानि मालाय मा नों जेबो रोङा बै सोर गुन्दाफोरनि माबा जागासिनो बेयाव गुन्दाफोरनि शुटिं जागासिनो दङ ओमफ्राय आं दा दसे उनाव बुलायगोन दै बिसोरजों नों मिथिगौ नामा मा सोर गाबदों नोंलाय मिनिनायावबो बुलायनायावबो एक्सपार्ट जेरावबो ना जानायावबो एक्सपार्ट लोंनायावबो चक्लेट जागासिनो चक्लेट आनलाय दानि जुगाव मोजां नायनो माखौ नै आंना मबाइला जेबो माबाया मा नामलाय नोंना खोन्थानानै लादो एसे ओमफ्राय अबेनि सामरिसा डिस्ट्रिक्टआ चिरां नङादां जिल्ला बाक्सानिसोलै बियो माबानि मेकआप खालामजानानै माबायदि मोनखो बिराद मोजां मोनदों ए दे थेंक इउ होनदोब्रा मेकआप खालामग्राखौ थेंक इउ मेकआपनि नामा नाम मोनथाय ओमफ्रायो हो आंनि मुङा उलुला मानि उथुला नट उथुला उलुला उथुला थेंक इउ उथुला होनदो दे उथुला नङा उलुलासो आंखौ समायहोनायनि थाखाय ओइ माखौ नायदों जोंबो एक्ट्रिस बायदि नुयो दा नायलाय खिखाना खोन्थाहर दे जोंबो एक्ट्रिस बायदि नुयोना नुवा खोन्थाहर दै गाबनायाव एसे रोंसाबगौ गाबनायावथ' बरिया खम नङा जानायाव जानायाव खम नङा रानथिंबाबो जाखायो दखानदार ना जोंना बिबैया बेखायनो जायो अबेयाव दखान होयो ओमफ्राय नाकिदारा मालाबा थांनानै जाहैनांगोनलै ने आं दैलि थाङो नंगौ आं थाङो दैलि लोगो मा मेथाइ सावो बुंनो हाया गोथावथार खोन्थाथ'ला आं मेथाइ खोन्थाथ'ला फिननांलाबायनो हागौ ने खोनानानै फिननांलाबायनो हागौ नोंसोरो मिथिबायना सावला बावला लाबाय संला मंला फंबायना दारिया लावहांबाय एसे इसिंल' जायोमोन खाजाबायमोन दाख्लै सिन्दां गथ'नो बिनालाय माथो जागौ गुन्दाफोरनि शुटिंखौ एसे अदेबानि इजिमानि बिदि आरोखि स्टाइला बुंनाया हार्ड वार्क बेथ' जोंनि थाखाय नङा इजि मानि जाबाय दा बरिया अदेबानि इजि मानि खावनाय सेख'नाय आरो थगायनाय खावनाय सेख'नाय थगायनाय नों इन्टारभिउ लाफैलाय नै आंनि बिखुनजोखौ इन्टारभिउ लानो नागिरदों ओमफ्राय नों फिसाजोखौ हरनो मा जाखो आंखौ बिराद गाज्रि लांबायलै हरगोन दा खाथियाव खेबनांगौ आरो दे बुंहरदो दे
Ayo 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 ayo. Aku gak lah kalau masuk sih. Anjau benani oमफ्राय बुलायहैनाय बे Mari gendang, kumsa gendang mau ya. Baigunda. बै लांगौ बानि सेव। गाबोन फैनो हागोन। माबालाय बे बुंदोंमोन नामा? ओमफ्राय नों आंजों बुलायनो हागोन। गैला। ओमफ्राय आंजों बुलायनो हागोन नोङो। बेखौ जि गुबैगोन दे आङो। Anda बेखौ होगौगोन दा मोखाव खेला मोखाव मोखाव। गुबैखागोन आं बेखौ मानिया। लादोब्रा फट' लानायखौ बानायलाय बोरै नै टेस एक्सेस फट' लानो दे ओइ गुन्दा लक खालामदो आं एसे बुंहरलाय हाय गुन्दा वेलकाम टु नेनानै थागोन ओमफ्राय लाइक खालाम साबस्क्राइब खालाम बिनि नामा शर्ट मुभि नामा नेनानै थागोन आं ओमफ्राय एक्टरा बेनो एक्टरा गुन्दा फिसा ओमफ्राय मा नाम लाय नोंना आंना खावब्ला सिनेमायाव ना रियेलाव खब्ला खटिंबो नोंनालाय Ana lauga ओमफ्राय निकनि मा लोंसिग्रा देन्जारलै ना माने जोबाखै नै आंना ब्लगा सोलिगासिनो जोबथ'वाखै केमेरामेना नुबाय माबायदि मेकआप आर्टिस्टबो बियो आरो एफा बेस्थ' थायो नोंलाय सिनेमा सोनो सोरनिफ्राय ए Nja Nazari आंनि नामा ला सुदि बसुमतारी ओमफ्राय दे नाम खोन्था जोंहा जि नार्जारि मुङा मोजां हो नाम अमर बसुमतारी नाम ओइ सोमखोर बसुमतारी आंना बेनो बैलै गुन्दा नार्जारि गिलानिया जोब्बाय दे भिडिअ खालाम दे ओइ जाव बिं थाङो थांसै जोंहा ओइ हा खोनाया थगदो हा उथुलाम ना माबा गारबोदों आं दा हास्लाबाबा खालिजों थालांसै सुटिं जोब्बाय लोगोफोर थांनोसै दा जोङो सुटिं जोब्बाय न'आव थांनोसै गाबोन एसे दंबावो हा